नोंहा मोजां साख्रि थानो हागौ, नोंहा मोजां न' बां थानो हागौ, नाथाय नोंहा इसोर गैयाब्ला नोंहा जेबो गैया। बेलेग राहा बिदि बुंदोंमोन आमेरिकानि मानसिफोरखौ। आरो बेयो सैथो। इसोरखौ रिजेक्ट खालामोब्ला मानसिया मोजां जानो हाया, मानसिया लेथ्रा जायो, मानसिया गाज्रि जायो आरो खारग'नायनि राहा गैया। कारन इसोर दङ होननानै साननो हानाय गियानखौ इसोरा मानसिनो सोनानै होखाबाय, गैया, खारग'नायनि राहा गैया। सेकेन्ड, इसोर दङ होननानै माबोरै मिथिनो जोङो? बिजाब बुंदों बिनि नुनो मोनै आखलफोर, बिनि जोबनो गैयै बोलो आरो बियो नंथारगौ इसोर होननानै बेखौ इसोरा संसारखौ सोरजिनायनिफ्रायनो मानसिफ्रा बिनि दानाय मुवाफोरजों रोखा रोखा मिथिनो मोनो। बिनिखायनो बे मानसिफ्रा खारग'नायनि राहा गैया। मानिफ्राय रोखा रोखा मिथिनो मोनो? इसोरनि जे सृष्टि, इसोरनि जे सोरजिनाय, बे सोरजिनायनिफ्राय जोङो रोखा रोखा नुनो मोनो। मा बुङो बे सृष्टिया? बे गासैखौबो बानायग्रा दङ, दाग्रा दङ। हमनानै ला आं बेखौ मोजां मोनबाय आरो जा मोजां मोनबाय आं बेखौ। आंनि प्रथम कुइसना मा जागोन? आं जेब्ला बेखौ मोजां मोनगोन, आंनि सेथि सोंलुआ मा जागोन? सोर बानायनाय? प्रथम प्रश्न। सोर बानायनाय बेखौलाय एसेबां मोजां? कारन जों मोनथिगौ मानसिया बानायाब्ला, सोरबा बानायाब्ला, सोरबा मावाब्ला जेबो फैया, जेबो जाया। नाय बे हाथरखि हालाफोरखौ, नाय बै बिफां लाइफांफोरखौ, नाय बै दाउसिन दाउला जिब जुनारफोरखौ, नाय गावखौ। जों दङ माने जोंखौ दाग्रा, बेफोर दङ माने बेफोरखौ बानायग्रा सासे दंथारो। बेयो जाबाय सिम्पोल, गोथौ लजिक गोनां बाथ्रा नङा बियो। सानख' हायै, बुजिख' हायै बाथ्रा नङा बियो, गोथलै। बेफोर दङ माने बेफोरखौ दाग्रा दंथारो। गाव जे दङ, इसोरखौ नुनो मोना, बे सैथो बाथ्रा। कारन जहननि 4:24 बुंदों, मानोना इसोरा आत्मा। गड इज स्पिरिट। इसोरा आत्मा। आत्माखौ जों नुयो, रावबो नुवा। दिनैसिम साइन्सआ, टेक्न'लजिया एसेबां गोजौआव फैबाय, अब्लाबो दिनैसिम आत्माखौ नुनो हानाय मेसिन बिथांमोना दिहुननो हायाखै खोमा। माबा डक्टरा मानसि थैदोंना थैयाखै बेफोरावसो ओरै दांलाबायो, बेफोरावसो ओरै दांलाबायो माथो। थैमारबायना थैमाराखै? मेसिन गैया थारमाने। मेसिन थानायमोनब्ला नायनो हागौमोन, ओंखारलांबायना ओंखारलाङाखै आत्माया। बेबायदि आत्मा, आत्माखौ नुनो हानाय। खिन्थु ओरै बै जिया मावबाय थादों, बे जिया। आं गिनाय मोनाखै भट होनानै, आं मिथिखागौ बार बारदों होननानै। खिन्थु बारखौथ' आं नुवाखैना। मानो नुवाखै आं बारखौ? मानोना बारहा मोदोम गैया आरो गाब गैया। बेनिखायनो आं नुवाखै बारखौ। नुब्लाबो आं मिथिगौ बार होननानै। बबेबो मिथिदों बिनि मावनाय खामानि। बारा जि खामानि मावदों, बे खामानिया दिन्थिदों बार होननानै। इसोरखौ जों नुवा, नाथाय जि इसोरनि जि अपस्टिटि, इसोरनि जि प्रेजेन्स आरो बिनि जि खामानि, बे खामानिया बुङो दङ होननानै। सोरबा इसोर गैया बायदि साननानै सोलिगासिनो दङ नामा? सोरबा इसोरखौ गैया साननानै लानानै, रिजेक्ट खालामनानै दोननानै, अस्वीकार खालामनानै थांनानै दङ नामा? खारग'नायनि राहा गैया। नों गाबोन ओरै होनना बुंनो हानाय नङा, थैनानै थांबाय आरो दुब्लानो, गैया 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 नों सानना लाबाय थादोंमोन इसोरखौ। ओरैनोसो दां, ओरैनोसो दां, सोरथो नुफेरदों, सोरथो मोनथिबो दंमारो होननानैलाय नोङो गैया होनना सानना लाबाय आरो नोङो। मोख्रानिफ्रायसो जानाय जोङो, माबा माबिनिफ्रायसो जानाय जोङो होननानै सानना लाबाय नोङो। दुब्ला थैनानै थांबाय। गाबोन थाङै थाङै बे इसोरनि सिगाङाव नोङो थैनायनि उनाव इसोरनि सिगाङाव नों गसंनो गोनां जाबाय आरो। इसोरनि सिगाङाव गसंनानै नोङो बुङोब्ला, नों दंमारोसो होनना बुङोब्ला, गैया गैया होननानै साननानै लाबाय थादोंमोन आं नोंखौ। आं बारा मोजां
मोजाङै मिथियासै नोंखौ दङ होननानै होनना बुङोब्ला जासिगोन दे होनना बुङो नामा इसोर? जों बुंनाय नङा। खारग'नायनि राहा गैया, खारन साननो हानाय सक्तिखौ होनाय सोरजिगिरि सासे दङ होननानै। आङो आंनि खामानिफोरनि गेजेरजों नोंनो गावखौ प्रका खालामबाय थादोंमोन, नुजाहोबाय थादोंमोन आं दङ होननानै। बेनिखायनो सोरबा जुदि दिनै सानदोंब्ला इसोर गैया होननानै गोसोआव बानायनानै लादोंब्ला, खारन आंनो माबाया बुंदों, गितमालायाव ओरैनासो बुंदों, मूर्खफ्रा बुङो इसोर गैया होननानै। साननो रोङै मानसिफ्रासो बुङो इसोर गैया होननानै। साननो गोरों साफ्रोमबो मिथिखायो इसोर दङ होननानै। बेनिफ्राय खारग'नायनि राहा गैया। आरो इसोरखौ रेजेक्ट खालामनायनि जे कनसिकुवेन्स, जे फिथाइ, बे फिथाइया मोजां नङा। नाय, बिसोरो इसोरखौ मिथिखागौ, नाथाय बिसोरो बिखौ इसोर होननानै मान होआ एबा बेखौ हामबाय होना। बेखौ नागारनानै बिसोरो उदायिफोरखौसो सानो, आरो बिसोरनि संसार गोसोफ्रा खोमसिजों बुंफबबाय। मानसिनि गोसोआ माब्ला खोमसिजों बुंफबनो, लेथ्राजों माब्ला बुंफबनो? नैबे इसोरखौ मिथिखागौ, नाथाय बिसोरो बेखौ इसोर होननानै मान होआबा, बेखौ हामबाय होनाब्ला, बेखौ खुलुमनो रोङाब्ला, मानसिनि गोसोआ खोमसिजों बुंफबनो। दिनै लेथ्राया मानो बांबोदों? गाज्रिया बांनायनि सायाव मानो बांबोगासिनो दङ? बे जाबाय बांसिन मानसिफ्रा दिनै इसोरखौ फोथायरोङै जानायनिफ्राय। आरो बेनो जायो जेब्ला इसोरखौ जोङो मा खालामो? अस्वीकार खालामो, इसोरखौ जोङो नेवसियो।